मुस्रिमा हिमानि नार्जारी गरायबारि एरियानि जोङो नैबे दिनै गोदानै दाफुंजानाय ससियेल डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटिनि लेङाइ आफादगिरि महरै जोङो थिसनजाबाय। जोङो आइजोफोरनि गेजेराव जोङो साथाम दङ, बायदेव सानै दङ आंजों लोगोसे। दिनै आं बेखौनो बुंनो नागिरो, बे बिबानखौ मोननानै गोजोननाय मोनदों। जोंनि बर' हारिया थारैनो उन जानानै दं। दा जोङो उन जानानै थाबाय थाबा जानाय नंला। जोंहा गोबां मावनो गोनां खामानि जोंनि नोजोराव गोग्लैदों बा जाय बारग' NDB बिथांमोना मावगासिनो दङ। दा बिथांमोननि मावनायाव जोंबो लोगोसेयै खौसे मावनो थाखाय जों सिगांदों आरो बे आफादखौ नाजावनानै लादों, बे बिबानखौ जों नाजावनानै लादों। थारैनो आङो गोजोननायजों बुङो, जोंनि समाज डेभेलपखौहाय जों गावनो बानायनांगोन। जोङो गावनि गामिखौ जों मोजां खालामाब्ला एबा फोसाबनानै लायाब्ला गुबुना रावबो जोंनि गामिखौ एबा जोंनि एरियाखौ फोसाबनानै होफैनाय नङा। बिनिखायनो बे खामानियाव जों आइजोफोराबो फुरायै 100% जोंबो हेफाजाब आरो मदद खालामगोन होननानैहाय आङो बुङो। आरो बेजों लोगोसे आं बुंनो नागिरो, जोंजों लोगोसे जाय मोनफ्रोमबो गामिनि सोद्रोमाफोर, आफादगिरि नेहाथारि आरो गामिनि गाहाय बिमा बिफा बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होगोन होननानै आं खावलायो आरो हेफाजाब होनांगौ जोंजों लोगोसे। दिनै आं गोजोननाय मोनदों आरो बेखौ बुंनो नागिरदों, गोग्गानानै जोङो गासैबो खौसे जानानै मावोब्ला जोंनि थाखाय जेबो मावनो हायै जेबो गैया बे बुहुमाव। दिनै जोङो बेबायदि आफाद दानायनि गेजेरजों जोङो जोंनि जाखांफुनाय जाय सेंग्रा सिख्लाफोरा फरायगासिनो दङ आरो फरायफुनाय समाव बिथांमोना जायफ्रा निसा जिनिस जागासिनो दङ, लोंगासिनो दङ, माथ्र सेंग्राफोरल' नङा, सिख्लाफोरनि गेजेरावबो बेबायदि जानाय लोंनाय खामानियाव गोबांथार थांनायखौ जों नुनो मोनदों। बिदेशआव थांदों बा जोंनि गामियाव थानायफोरा गोसोबायदि फरायनायफोरखौ गारनानै जानाय लोंनायजों गोदोनानै दङ। बेबायदि खामानिखौ जोङो दिनै फोसाबनो थाखाय ओंखारबोदों आरो बे फोसाबनो ओंखारबोनायाव जाय आफादखौ दैदेनदों, जाय आफादखौ दाफैदों बिथांमोन बारग' NDB बिथांमोनखौ आं जोबोद हामबाय होयो बे खामानिखौ मावफुंनायनि थाखाय। आरो जोङो दिनै गोरायै बुंदों, जोङो आइजो जानानै, बिमा माहारि जानानै बे खामानिखौ जोङो 100% जोङो मदद खालामगोन।